आं सासे बिनानावखौ कल खालामदों फल' आप दिनै मा खबर जानानै दङ बेखौहाय मिन्थिनो थाखाय हेल' ओइ आगै मा खालामदों ए ओमफ्राय खबर सबर मोजां दा देहाफ्रा ओमफ्राय हेल' औ ओमफ्राय नों सिगां मुलि जादोंमोन ना आंनि प्रडाक्ट मा गामिमोनलाय आगै नोंनिया फाटगाव माबा होनो गिन्दुगुरि ए फाटगाव गिन्दुगुरि जाहारबारिया औ आंनि मुलिखौ फार्स्ट टाइम जादोंमोन ने सिगां खनसे माबा अजानि लोंदों गायन'नि ने बेनि उनावहाय डक्टरनिबो जादोंमोन दा डक्टरनिथ' जानायानो जायाखै जानायानो जायाखै नायजादोंमोन नायजानाया ओमफ्राय मुलिखौनो मोनाखै माने प्रेगनेन्ट जायैनि थाखाय ने बिनि थाखायनो थांखादोंमोन बिनि थाखायनो थांखादोंमोन ओमफ्राय दा डक्टरनिखौ नांलायला बे साननानैहाय नोंनिखौहाय मबाइलाव नुबाय थाबायना ओमफ्राय मबाइलावहाय कन्टेक्ट लानानैहाय नोंनो हरदोंना आब'आनो बे सेरफांगुरिनि नाम्बारखौ नों सेरफांगुरिनिफ्राय लादोंमोन ना अके ओमफ्राय बे सेरफांगुरिनिजों रायलायहरनानै लायबाय आङो ओमफ्राय खय बोसोर जाखोमोन होननानै हाबा जानाया 1.5 बोसोर जाबायमोन गथ' मोनैया 1.5 बोसोर जाबायमोन ने थाफेरखायाखैमोन खनसेबो खनसेबो कनसिभ जाखायाखै ओमफ्राय डक्टरा मा बुंनायमोन डक्टराथ' जेबो होनाखै माने मोजाङानो नायनायानो जाखायाखै डक्टरावहाय अजानि जादोंमोन खेबसेयैनो बेखौ लोंबाय ओमफ्राय जाबायबो आरो मास मोनसे जानायावनो कनसिभ जादों ने मास मोनसेयानो जाबावाखै आब' मास मोनसेनि मुलि नङा 15 दिननिल' दा बे 15 दिननिल'खामोन बेखौल' जादों बिदिनो गोबां दङ ओरैबो बिदि कनसिभ जानाय माने ओमफ्राय दा माबायदि खय मास जागौमोनलाय दायो कनसिभ जानानै मास मोननैनि बिदिनो बारबाय 10-15 दिनसो बारबाय आरो मास मोननै जानानै देहाफ्राथ' उसुबिदा गैया बेखायनो माने आङो मा हेल' आगै मा खबर सिनायदोंना सिनायाखै बे चाम्पाबि ब्लगनि फन खालामदोंमोन आगै ओमफ्राय मा खबर होननानै आवगाय मुलि लांदोंमोन ना स्पर्म काउन्टनि मा डिस्ट्रिक्टमोनलाय आगै जोंनिया माबा चिरां चिराङानो ओमफ्राय माबायदि माने प्रेगनेन्ट जायाखैमोन दा जायाखैमोन ओमफ्राय दा हाबगासिनो ओंगौ आगै माने आं मोनथियाखैना नोंसोर खबरबो हराखै दा आं माबायाव वाट्सएपाव खोन्थाहरदोंमोन आरो गेल'हाय वाट्सएपाव आं नायस'नाय जायासै ना आगै प्रेगनेन्ट जाबायना माने बावबायनानि ओमफ्राय माबा स्पर्म काउन्टनि प्रब्लेममोन ना बोरायनि बेसेबां पार्सेन्ट गैयामोनलाय आगै बेसेबां खममोन ना ओमफ्राय दाथ' आयु कंग्रेचुलेसन हामनावनायसै माथो बावला नै नेक्स्ट मान्थावनो ने ओमफ्राय आंनि मुलिखौ जानानैनो जादोंना आगै जायाखिसै दा बेनि उनाव दस्रा मुलि जादेरनो हायासै दा आंनिखौ जानानै एडभान्स नेक्स्ट मान्थाव हामसिगोन ने आगै बिदिबा कंग्रेचुलेसन बावो नानि आं नायनोनो ओमफ्राय गोसोआवनो थालायलाङा ओमफ्राय दिनै जा गोसोखांदों आङो माने मेरला कनसिभ जादों नालाय बेखायनो बे आगैया मा खबर बेसेबां मान जाखो माने बै समावहाय मुलि लांनायनि माने आं लिरनानैल' दोनदोंमोन नालाय बिदि रिजाल्ट होननानैहाय माने प्रेगनेन्ट जाबाय होननानै हामबायसै आगै हाजार रोजा रोजा थाबाय इसोरा बोर होथों आगै दे दे आगै दे दे इसोरा बोर होथों आगै दे दे